सैमा कुत्ता डगमेन आं जम राजानि फिसाज्लाखौनो नों आंखौनो थगायनो फैदों सयथिबोलै आं नोंखौ थगायाखै आंलाय नोंखौलाय माथो थगायलाबायखो जों जाबाय यमलकनि मानसि सोर सोर नंखाय बाथ्रा बुङो सोर सोर थार बाथ्रा बुङो जों गासैखौबो मोनथिखायो आरो नोंसोरो मा मा गाज्रि खामानि मावखो गासैबो हिसाब दं फारि फारि आंखौ थांनो होलै भाइ आं जेबो गाज्रि खामानि मावाखैथ' थगायनो फैदों साला कुत्ता सैमा हा नोंलाय आंखौलाय मानोथो खननै खननै कुत्ता सैमा बुंगासिनो दं खनसे बुंना रायबानो जायोना कुत्ता होननानै मानि माबिलाय सैमाबो होनबावो हा कुत्तायानो सैमा नङा होनबा फारि फारि साला डायलग होनो फैदों नों आंनि सिगाङाव नों मा मा खामानि गाज्रि मावबोनाय आं गासैखौबो फारि फारि बुंनानै होनोसै नों साला आंनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंगासिनो नै खोनासं नों मा मा खामानि गाज्रि मावबोनाय आं बुंनोसै दे बुंलाय आं मा मा खामानि गाज्रि मावबोनाय नोंसो आंखौ नंखाय बाथ्रा बुंनो नागिरदों खोमा नंखाय बाथ्रा बुंनानै आंखौ नोङो जम राजायाव लांनो फैदों साला नंखाय बाथ्रा बुंब्ला नोंखौबो नागारा आं साला जम राजानि फिसाज्ला लानजायमेन सालाखौ सिगिनांगोन बेबायदिनो दम होफानानै नङाबा साला सुवाटा आंखौ बिफानोसो लानानै थांगोन बे जोंहा आफा जम राजाया बे संसाराव जेसेबां पाप खामानि मावनाय सुबुंफोर दङ बिसोरखौ बांद्राय पाप खामानि मावब्ला बे संसारनिफ्राय जोंनि यमलक मुलुगाव लांनाय जायो बे हिसाबै नोंनियाबो पाप खामानि मावनाया बांद्राय जाबाय बेखायनो नोंखौ जोंहा आफाया आंखौ लांनो थाखाय थिनहरदों हा बुङा मानो आंनि पापफोरखौ बुंगोन होननानै दाबो मानो बुङाखै आं मा गोरोन्थि मावबोखो नाम्बार 1 पाप बे पापा जाबाय नोंना बै बन्दालानि अमा बिमाखौ नोंसोरो खावनानै जानाया सानसे नाम्बार 2 पाप बै हंला मास्टारनि फिसाजोखौ नोङो बमब्रायनानै गोसो थोफ्लानानै ब्रेकआप होनानै जोबोद दुखु होनायनि थाखाय बे मोनसे महा गिदिर पाप नाम्बार 3 पाप बै गान्दलानि लान्जायखौ बसनानै जिगाब सोना होनानै बिरहोनाया बेबो मोनसे पाप नाम्बार 4 पाप बे जाबाय नोंना गावनि बिमा बिफाखौ थगायनानै रां बियै माबा माबि बायनांगौ बिजाब बायनांगौ बहि बायनांगौ कलम बायनांगौ होननानै गावनि गार्लफ्रेन्डनो माबा माबि गिफ्ट हैनाया बेबो नोंना मोनसे गिदिर पाप आं आरो बुंनो गोसो गैला नोंना बेफोरनि अनगायैबो आरो गोबां पाप खामानि मावनाय दं मालायनि दाउ बोरमा मोसौ सिखाव खालामनाय बिनि अनगायैबो नोंना मोनसे महा गिदिर पापा जाबाय हस्टेलाव नोङो सिख्लाफोरनि आन्डारपेन्ट सिखाव खालामनाया बे जाबाय महा गिदिर पाप सि बुंनो लाजियो आं बेफोरनो पाप जायो नामा सोरबा आंथ' हारसिं मावाखैना बेफोर खामानिखौ मा बेफोर पाप नङा नोंसोरनि थाखाय जानो हागौ बेफोर जेबो पाप नङा नाथाय जोंनि यमलक मुलुगनिफ्राय बेफोर गासिबो पाप बेफोर गासिबो अन्याय खामानि आंथ' हारसिं मावाखैना जों जयै लोगोफोरजोंसो मावदों सोर लोगोफोर लाना फै गासैखौबो नोंनि लोगोफोरखौ आइया मा जिराद बिलाइ आखाइ गैया लान्जाय गोनां सोर जाखो बेलाय आरो आंखौलाय मानो लिंहरलाबायदों बारा दावराव खालामनाङा बे जम राजानि फिसाज्लासो मा जम राजानि फिसाज्ला हा बेयावलाय मा खि जानो फैदों आं जम राजानि फिसाज्लाखौनो नों आंखौसो खि जानो फैदों होननानै बुंबावदों सोरलाय नों बेटा I am बुन्दा मा बुन्दा औ आं बुन्दा हा मानोथो लिंहरामोन आंखौलाय मानसियाबा सिनेमा हलावसो थांनो नागिरदोंमोन आं पुष्पा नायनो जल्दी बुंदो आंहा हले टाइम गैया आइया मा एसे गरमलै नोंलाय साला पाप खामानि मावनानै आंखौसो उल्था दम होगासिनो नोङो गारनायाव दियालै नोंखौ साला जोंनि यमलकआव नोंखौ लांथारगोन आं मा आंखौ नों यमलकआव लांनो फैदों हा आंलाय माथो दाय मावदों नोंजों थांफानो मा दायसो होनदों नों साला बुन्दा मालायनि दाउ अमा बोरमा सिखाव खालामना जानायफोरालाय आरो बै हस्टेलनि सिख्लाफोरनि आन्डारपेन्ट सिखाव खालामनाया बेफोरथ' महा गिदिर पाप मावथारबाय नोंसोरो बेनिखायनो दिनै नोंसोरखौ लांथारगोन आं जोंनि यमलकआव बेफोरनो पाप जायो नामा आंथ' मिनिगोनसोना हासुगोन जालांबाय बेफोरनो पाप जायो नामा सोरबा बेफोरनो पाप जायो एसेबां गिदिर मन्त्रि एमएलएफोरा गोबां मानसिफोरखौ थगाय थसि भट बिनानै रां खामाय ताला बिल्डिं लुनानै बिसोरो बेसेबां पाप खामानि मावगासिनो दङ बिसोरखौ नुवाखै नों साला नों जोंनि फिसा गोरोन्थि खामानि मावनायखौसो नोङो यमलकनिफ्राय नुहुरदों मन्त्रि एमएलएफोरा थगाय उदै गिदिर माहाजोन जानायखौ नुवाखै नामा जोंनि बेफोर खामानिफोरा जेबो पाप खामानि नङा इन्टारटेनमेन्टसो आं हले दिनै यमलकआव थांनो गोसो गैया
आरो नोंजों आं टाइम पास खालामबाय थानो बेकार सम गैया आंहा दिनै पुष्पा नायनो नांगौ पुष्पा दिनै जोंनि टाउननि सिनेमा हलाव पुष्पा दिन्थिगोन बेखायनो आं पुष्पा नायनो थांसै मा दिनै पुष्पा दिन्थिगोन होद आंबो थांगोन नायनो मा पुष्पा पुष्पा बिलाय मा पुष्पा पुष्पा नोंसोरो जेबो मिथियालै बेफोरखौ बे जाबाय साउथ इन्डियानि फेमास एक्टर आलु अर्जुननि गोदान फिल्म फैदों गोदान सिनेमा बे सिनेमानि मुङानो जाबाय पुष्पा पुष्पा बेखायनो दानो जोङो पुष्पा नायनो थांसै थांनो मोना नोंसोरो आंजों थांथारनांगोन मानि मा पुष्पा बिलाय नोंसोरो जेबो मोनथियालै बेफोरखौ यमलकनि मानसिफोरा बेफोर जाबाय जोंनि इन्टारटेनमेन्ट होद आं थांसैलै पुष्पा नायनो नांगौ गाबोन नोङो रायलायफिननो फैफिन दिनै पुष्पाखौ नायना लाथारनोसै होद आंबो थांसैलै नायनो पुष्पाखौनो गाबोन फैफिनदो लांनो दिनै पुष्पाखौ नायथारनोसै ओइ सालाफोर मा पुष्पा नायनांगौ जाखो नोंसोरलाय पुष्पाखौ नायाबा जाया नामा जासिगोनलै नोंसोरो बे पुष्पायानो जासिगोन पुष्पा पुष्पा दालाय आंलाय आफानो मा होननानै खोन्थाहैबावनांगौ जाखो दे नोंसोर दिनै पुष्पाखौनो नायनानै लाग्रो गाबोन हले कारनाव गैया नोंसोरखौ आं लांनो फैथारगोन आं नोंसोरखौ